चेनेलखौ साबस्क्राइब खालाम साबाख्राय चेनेलखौ साबाख्राय खालाम बेयाव फैनानै माबायदि मोनदों एसे फोरमाय एखेबारे माने बेसेबां न'आव दुखु दाहा दङ फैबानो बावगारजोबो माने इन्टारेस्टनो एकदम जायगायानो फोरमायो एखेबारे डाबल इन्टारेस्ट जायो ना एखेबारे मजा माबायदि मोनदों नोंथाङा फंनैसो जोबोर मोजां मोनदों आरो जायगाखौ मिथिखाना नोंथांमोना माबायदि नङा होमबा माने गोसोआनो थारमाने मा बुंनो आं जेबो बुंनो हाला नै बिथांनिफ्राय खोनासंनि माबायदि मोनदों बिथाङा बे जायगायाव फैनानै माने खहाफोरखौ बावगारलांजोब्बाय आरो दा बिराद मोजां माने जायगाफोरा नायनानै अन्थाइ गिदिर गिदिर नुयो दै स्राय स्राय बेयाव थाना मोजां मोनो आरो दा दैनिल' साउन्ड खोनायो ना दैनिनो साउन्ड खोनायो राव राव बारजुमनाय गेट दङ दा जों गेट सायाव दङ गेटनि सायाव हा सिङाव दङ आरो हिमालय हाजो दङ बेयाव फैबा माने गासिबो गोसोखौ स्रां मोनखायो आरो मोजां मोनखायो सुपार हिट जायगा मानसिया सम लानानै बेरायगारनायनिबो गोनांथि दङ गोबां दुखु दाहाजों बेंथे जानानै थायो मानसिनि जिउआ बेनिखायनो सम लानानै नैफोरबायदि कुल जायगायाव बेरायफैनांगौ रायजोफोर फ्रेस मोनो गोसोखौ नै ओरैहाय भुटान हाजोआ दं बे दैया सुकिनिफ्राय फैनाय सुकिनिफ्राय खोलाहा जायो एसे बे जायगाया जाबाय आमगुरि नोंथांमोना बेरायफैदो जोबोद समायना आयु ओरैहाय रायजोफोरनो मोनसे बाथ्रा खोन्थानि आङो गोसोनि पकेट एलबामखौ नायदोंना नायाखै मिन्थिया रायजोफ्रा गोसोनि पकेट एलबामखौ फैहाय बानायदोंमोन जोङो ओरैहाय उनाव ओरै एरियायाव आगोलाव दैमाया नै बेजों ओरै जावफ्लङाखैमोन जोङो फिल्मखौ बानायब्लाथाय दा नै